दिनै 2025 इं मायथाइनि 27 जानुवारि। दिनैनि बे सानावनो बर'फोरनि गेजेराव जादोंमोन मोनसे गोजोन गोरोबथा, जाय गोरोबथाखौ दुलाराय बुहुमनाङै BTR गोजोन गोरोबथा होनना मिन्थिनाय जायो। एबसु, NDFB आरो UBPO बे मोनथाम आफादनि गेजेराव जादोंमोन गोरोबथाया। दिनै बे गोरोबथानि बैसोआ फैयै फैयै आबुं 5 बोसोराव आगान होफैनायखौ लानानै दुलाराय बड'लेण्ड एबा BTR नाङै मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बे गोरोबथा सानखौ गाजा गोमजायै फालिनाय बादिनो 38 नं भैरबकुन्द बियाबाबो भैरबकुन्द ब्लक कमिटि UPPL हान्जानि बानजायनायाव गं 500निख्रुइ बारा UPPL हान्जानि दैदेनगिरि आरो मावथिफोरा बाइक रेलि खालामनायखौ नुनो मोननाय जायो। जोबोद मोजां बाथ्रा आरो गोजोननायनि बाथ्रा, जिहेतु 2020 मायथाइनि 27 जानुवारियावहाय BTR आव मोनसे मोजां गोरोबथा जानानै थांबाय। बे गोरोबथानि उनावहाय जोंनि गेजेराव जोंनि ओनसोलाव जि जोंनि गोबां हारिफोरनि गेजेराव जि दाङाबाजि मोनसे दंमोन, बे दाङाबाजिया जोंनि गेजेराव दिनै गैला। आरो बे दाङाबाजि गैयिनि उनावहाय जोंनि ओनसोलफोरावहाय गोबां बिदि जौगानायखौ जों नुनो मोन्दों। मानो होनना बुङोब्ला मोनसे ओनसोल मोनसे हारिफोरा माने जौगानो थाखायब्ला जोंनि गेजेराव जेबो दाङाबाजि थायोब्ला माने जौगानो हाया। आरो दाङाबाजि गैयिनि थाखाय दिनै जोंनि गेजेराव गोबां जौगानाय जों नुनो मोन्दों। आरो लोगोसे बिनि उनावहाय BTR आवहाय जे प्रमद बर'नि दैदेननायाव गबिन्द बसुमतारिनि दैदेननायाव जि UPPL आ सरकार बानायबाय, मोनसे मोजां सरकार जों बानायनो हादों। आरो बे सरकारनि गेजेरजों रायजो राजानि गोबां बिदि माबाफोरखौ बिदि समयसाफोरखौ सुफुंनो हानायखौ जों नुनो मोन्दों। बेनिखाय दिनै जोंनि गेजेराव बर', बहाबा गुरखा, बहाबा आदिबासि, बेनि गेजेराव जिफोर दाङाबाजि दंमोन बेफोर जेबो माने दाङाबाजि जोंनि गेजेराव गैला। दानलाय सुलाय जादों मोनसे समाव, बेफोर जेबो गैला। बेनिखाय मोनसे गोजोननायनि खौरां जों माने रायजोनि गेजेराव जों लांनो नाजादों, जाहाथे गासैबो रायजोआ बेखौ बुजियो जे BTR आव दिनै दाङाबाजि गैला, नाथाय गोजोननाय आरो खौसेथिनि मोनसे बिदि जायगा माने BTR आ जानानै फैबाय। बेनिखाय जों भैरबकुन्द ब्लक हिसाबै दिनैयो समग्र BTR आवनो जादों। जों भैरबकुन्द ब्लक हिसाबै जों बिदि बाइक मोनसे रेलि जोंबो लानो आखायाव लानाय जाबाय। बिदिनो जोंनि भैरबकुन्द ब्लकनि सिङाव थानाय गोबां बिदि UPPL नि सोद्रोमाफोरा दिनैहाय बेयावहाय नुजाथिफैदों। आरो जों नुनो मोन्दों 500निबो बारा जाहा बेयाव बिदि बाहागो लाग्राफोरा माने बेयावहाय जमा जानानै फैबाय। जों बेयाव जों मिथिनो मोनो जे जोंनि वर्कारफोरा दिनैयो जोबोद रंजा बाजायै दङ। आरो गासैनिबो गेजेराव बेयावहाय जों मोनसेल' हारिनि मानसि गैया, जों गासैबो हारिनि बेयावहाय आदिबासि होन, गुरखा होन, बर' होन आरो गोबां हारिनि बिदि जों जमा जानानै मोनसे बाइक रेलि जों लादों। आरो बे मोनसे गोजोननायनि खौरांखौ जों गासैबो रायजोनो जों होनो जों नाजादों। जिहेतु 5 बोसोर आगान होबाय, गोदान मोनसे मिजिं, मा थांखि ब्लक हिसाबै नोंथांमोना मावनो थाखाय रायजोनि गेजेराव फोसावगोन? 5 बोसोरावहाय BTR गभर्नमेन्टआ जिखिथा आसनिफोरखौ लाबाय, प्रमद बर'नि दैदेननायाव जिफोर आसनिफोरखौ लाबाय, गोबां जाहा जौगाबाय। अब्लाबो माने जों बुंनो हाया जे गोबां बिथिङावनो गासैबो बिथिङाव जोङो माने मावजोबनो हादों। आरो फैबाय थानाय 5 बोसोराव जाहाथे जों बेनिख्रुइ साबसिन जों खामानि मावनो हायो, रायजोनि समयसाफोरखौ जों सुस्रांनो हायो, बेखौ लानानै जोङो बिदि थांखि लादों। आरो भैरबकुन्द ब्लक हिसाबै जोङो रायजोफोरखौ जों बुजायनो नाजादों जे UPPL सरकारा दिनै जिहेतु गोजोननायखौ लाबोबाय, आरो फैबाय थानाय समाव जोङो गासैबो रायजो राजाखौ लानानै मोनसे मोजां सरकार बानायनानै गासैबो रायजो राजानि समयसाफोरखौ जोङो सुफुंनो नाजागोन। बेनो जोंनि 1 नम्बर थांखि। आरो बेखौ निस्सय दिनै रायजो राजाफ्रा माने बुजिदों। मानो होनना बुङोब्ला बावैसो जाहा 15 जुनथु नभेम्बर बेयावहाय दिल्लीयावहाय बड'लेण्ड महोत्सब जाना थांबाय। बिनि गेजेरजों जोंनि बड'लेण्डआव जे मोनसे पिस माने जाबाय। आरो बे पिस जानायनि थाखाय दिनै जों मोनसे भारतनि राजधानियावहाय बिदि मोनसे गेदेर प्रग्राम लानो हाबाय। आरो स्पेसियेलि जोंनि बर' माहारिया दिनै भारतबर्षनि गेजेराव आरो मुलुगनि गेजेरावहाय मोनसे सिनायजानाय मोनसे हारि जाबाय, बेखौ जों सिनायथिखौ होनो हाबाय। आरो बिनि उनावहाय थांनाय 3 डिसेम्बरावहाय गुवाहाटीयाव जि भिजन डकुमेन्टस जोंनि BTR गभर्नमेन्टआ जिथु। बिदि फोसावना होबाय। बेयावहाय 26था जुनथु हारि आरो हारिसाफोरनि जि भिजन, जि बिसोरनि मावनो गोनां बिसोरनि समयसाफोरखौ सुफुंनो थाखाय जिफोर थांखि लाबाय बिटिआरआ, बे मोनसे माने जोबोद बाख्नायथाव खोथा, जोबोद बाख्नायथाव। आरो बिनि गेजेरजों जों आसा खालामदों जोंनि बिटिआरआव थानाय गोबां बिदि हारि हारिसाफोरा बिदि जौगाखांनो मोनगोन। हारि हारिमुफोरखौ लाखिनायाव, गावनि कालसारफोरखौ लाखिनायाव गासैबो बिदि सुबिदाफोरखौ मोनगोन। आरो बिनिख्रुइ साबसिन बिदि पदक्षेप आरो मा थानो हागौ, बेखौ दिनै रायजो राजाफोरा बुजिदों। आरो जों सानदों फैबाय थानाय समाव जोङो नेक्स्ट टार्म्सनि थाखाय जुनथु जों सरकार बानायगोन आरो बे समाव जों गासैखौ मावफुंनो जोङो बिदि हागोन होननानै जों आसा फारिनाय थाबाय। जों थारैनो गोजोननाय मोनदों जे जोंनि जिथु हान्थि सुक्ति 2020 सनाव 20 सननि 27 अक्ट'आव जादोंमोन आरो बे हान्थि सुक्ति मर्मे बिटिआर ओनसोलाव जथेस्थ' हान्थि लाबोनो हादों आरो हान्थि मोनदों जोङो। आरो जेरावनाखि हान्थि थायो बेयावसो माने जौगानाय फैयो। आरो बेनिखायनो बिटिआर ओनसोलाव दायो जेसेबां जौगादों माने जों माने सानथ्र'हायै होनना बुंनांगोन जे चारिउफाले फ्राय दिखावनो बा फ्राय माबायावनो दिनै हान्थिनि जुनै जा डेभेलपमेन्ट जादों आरो बिटिआर सरकारा मावफुंनो थाखाय बेखिनि सामर्थ्यखौ मोनदों। आरो बेनिखायनो जोङो दिनै बे गोजोननाय हान्थि सुक्तिखौ लानानै जोङो पिस रेलि खालामनो ओंखारदों। आरो पिस रेलिनि जुगिदि जोङो रायजोखौ मोनसे बार्था होनो जों लुगैदों जे हान्थिनि जि बार्था, बे बार्थाया जाहाथे प्रतिजन रायजोनि अन्तराव जाहाथे जों सोनो हायो बा बिसोरखौ जाहाथे जों कनभिन्स खालामनो हायो जे जों जे हान्थियाव दङ, जों जे हान्थि लाबोदों, जे बिटिआर ओनसोलाव जे हान्थि जादों, बेखौ जाहाथे जों रायजोनि सिगाङाव जों बे बाताबरनखौ बा बे बार्थाखौ जों होनो हायो। बेनिखायनो जों दिनै भैरबकुन्द समस्ति हिसाबै बेबायदिनो मोनब्रै मोनबा समस्तियावबो बेबायदि हान्थि रेलि सोलिगासिनो दङ। आरो दिनै भैरबकुन्द समस्तिनि दिनै नैबेनिफ्राय जागायजेनगोन। आरो बेबायदिनो जोङो हान्थि सुक्तिखौ जाहाथे जों आरोबाव जाहाथे इयुनाव जाहाथे बेनिख्रुइ जाहाथे बांसिन जों जाहाथे बिटिआर ओनसोलखौ जाहाथे हान्थियाव लाबोनो हायो आरो डेभेलपमेन्ट थाखाय जों खामानि मावनो हायो, बेनिखाय जोंनि बे मिजिङा थागोन।